हारिनि सार्थ आरो गोजोर थामोनथायनि थाखाय दिनै क'क्राझाराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिखौ लानानै गोख्रों धरना। क'क्राझार सहरनि सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिखौ लानानै गोबां बर'नि आफादफ्रा 3 घन्टा धरना होदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय आयेन बेरेखायै हाबसोनानै थानाय सुबुंफोरखौ आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1882 नि चेप्टार एक्स नि आयेन बायदियै होस्रांनांगौनि दाबिजों दिनै बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा गोख्रों धरना होदों। बे धरनानि समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव दाखेम नार्जारी आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि आफादगिरि महेश्वर ब्रह्मआबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जुन खालि जोङो बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुहिद नार्जारीनि जायनाखि थैनाय सान एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान, बे सानखौनो जोङो सोमावसारनायनि मोनसे थुलुंगा मोनसे सान हिसाबै जोङो लोब्बा लाखिनानै जोङो जिबां ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव इलिगेल भाबै थानो मोनै मानसिफ्रा हा आवग्रिनानै लाफैदों, बिसोर होखारनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामदों आरो होखारनांगोन। आरो बेनि थाखाय जोंना मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआबो बिथोन होखाबाय। थांनाय 2019 नि 6 डिसेम्बराव बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ बिथोन होदों जे जेसेबां दङ इलिगेल हाबनानै बेफोरखौ होखारनांगौ, लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौ, माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि चेप्टार 10 नि आयेनफोरखौ बेबायदि बिथोन होसेयावबो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा मावाखै। आरो थांनाय 25 थारिख मेआव आरोबाव गोदानै मोनसे बिथोन होबावदों हाइकर्टआ। दा बे बिथोन बादियै बिटिसिखौ थिनदों जे बेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं, बिनि सायाव मा मा मावदों मा मा मावाखै बेखौ रिपर्ट होनांगौ होननानै बुंदों। दा बे हिसाबै बिटिसिआ ओइदिनखालि 25 मे खालि गासै 300 बिगा हा रिकभार खालामबाय होननानै बिथांमोना एफिडेभिटआव होदों। दा खिन्थु हाइकर्टआ बिसास खालामाखै, मानोना बिसोरो जि हायाव हाबनानै दं आरो जि हानिफ्राय होखारदों, बे होखारनायनि खुनु बिसोरो क्लियार मोनसे रिपर्ट बिसोर होआखै। बेनिखायनो बिसोर होखारनायनि जिथु क्लियार रिपर्ट होआखै, बबे दागनिफ्राय बेसेबां सोरखौ होखारदों बिदि रिपर्टआ गैया जेब्ला, ओंखायनो हाइकर्टआ बिसास खालामाखै। बे बिसास खालामैनि थाखायनो आरोबाव फैगौ 23 थारिख मे खालि आरोबाव बिटिसिआ बबे जायगायाव सोरखौ बबे दाग नाम्बारनिफ्राय होखारनो हादों, दा बेखौ डिटेल्स आरोबाव रिपर्ट होनांगौ होननानै हाइकर्टआ निर्देश होबावदों, बिथोन होबावदों। दा बिटिसि आरोबाव फैगौ 23 जुन खालि बिथांमोना होबावनांगोन। दा बे हिसाबै बे दाबिआ जोंनि थाखाय खोब गोनांथार। हाइकर्टआनो जिथु बिथोन होबाय जेब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल हाबनानै थानायफोरखौ होखारनांगौ होननानै, बेनिखायनो जों बेखौ दिनै बिराद गिदिर मोनसे इस्यु जों लानांगौ। जोङो बेयाव खुनु राजनितिनि फारागथि लानाङा, जों आफादनि खुनु डिफारेन्स जों लालायनाङा। जों जयैनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनायनि जुदि जोङो नाजायोब्ला आरो गमामायै जुदि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जुदि होखारमारोब्ला जोंनि ट्राइबेलफ्रा, जोंनि बर'फ्रा जों ग्रें ग्रें रायजो जानो हागोन, जों रंजा खुसि मिनि खुसिजों रायजो जानो हागोन। बेनिखायनो जोङो बे बेल्ट ब्लकनिफ्राय जायनाखि इलिगेल मानसिफोरखौ होखारनायनि बेखौ मावफुंनो थाखाय जों नारसिननांगौ, जों सरकारखौ जों खावलायनांगौ। आरो बेयाव जों जेसेबां आफाद दङ बे आफादफ्रा ज' जाफैनांगौ, ज' जालायनानै नारसिननांगौ, जों बेखौ खावलायो। दा दिनै बिटिसिआव 3,49,505 बिगा हा दं। बे 3,49,505 बिगा हाखौ बिटिसिआ जेरैबाबो जों उद्धार खालामनो हानांगौ। आरो बेखौ उद्धार खालामना होआगौमानि बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै दङ माने इनक्ल'जारफोर, बेखौ होखारागौमानि जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन, सोमावसारनाय जाबाय थागोन। दिनै जोङो 12 जुनाव खालामदों, बेयावनो जोब्बाय बे नङा। जोङो हयथ' 20 तारिखहालागै जों आरोबाव दिसपुराव धरना हैनो जोङो मोनसे सावरायनाय जादों। दा जों बे हाबाफारिखौ जों मावफुंनांगोन। दा बेखायनो जोंनि संग्रामा बेयाव जोबनाय नङा। जोंनि संग्रामखौ जोङो कन्टिनिउ खालामबाय जेब्ला जों जोबजासिम जोङो बे माने जाफुंजासिम जोङो नाजानांगोन। आरो जों देरसिन समस्यानो हा हुनि समस्या। हा हु गैयाब्ला जों थांना थानो हाया। हायानो जोंनि भबिष्यत, हायानो जोंनि जिउ। जोंनि जिउखौ, जोंनि भबिष्यतखौ जों जुदि थिग खालामना लाङाब्ला जोंनि जेनेरेसना खैदां खैफोदाव गोलैगोन। आरो जों इयुनाव जे बड'लेण्ड रायजो मोननायनि जायनाखि सिमां, बेबो जाफुंनाय नङा। बेनिखायनो जों ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै दं बेखौ होखारनांगौ होननानै जोङो दाबि खालामो। आरो बिटिसि सरकारा बेखौ गोसो गोरबोजों मावनांगौ, जों बेखौ खावलायहरो।
माबा मोनसे सुबिदा मोननांगौब्ला हानि फाट्टा नांगौ दा हानि फाट्टा गैयैयाव लेन्ड हल्डिं गैयैयाव जोंनि ट्राइबेलफ्रा जोंनि माने सरकारनि मोननायनिफ्राय सरकारनि सुबिदा मोननायनिफ्राय दिनै माने जानगाराव थानो गोनां जादों बेनिखायनो बिटिसिआ बिसोरनो जायनाखि हानि बेब'स्थाखौ खालामनो हायो जों बेखौ खावलायो आरो लोगोसे जायनाखि ट्राइबेल होखानाय बेखौ बन्द' खालामनांगौ आरो रिसेन्टलि नै दासिमबो आल'सना खालामगासिनो दं जे दा माने माबायाव सिलसाख'आव जे होखारनो हादों सिलसाखौ ओमफ्राय होखारनो नागिरनायखौ जों स्ट्रंलि अप'ज खालामो होखारमोना बे जायगा ट्राइबेल बेकलग एरिया बियो बे एरियायाव थानाय जेसेबां ट्राइबेलफोर दं बिसोरखौ माने होखारमोना बिसोरनो हा होनांगौ जों दिनै जनाधिकार सुरक्षा मन्चआ नैबे जायनाखि दिनैनि धरनानि गेजेरजों जों सरकारखौ खावलायहरो दिनै जोंजों लोगोसे दङ बड'लेण्ड जनाधिकार सुरक्षा मन्च ओमफ्राय बनसु ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ओमफ्राय लोगोसे एक्स बड' माने बड'लेण्ड प्रभिन्सियेल फर्स बेबो दङ राइटार्स एकाडेमि दङ ओमफ्राय बड'लेण्ड सिनियर स्टुडेन्टस फराम दङ आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन आफादनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जों दिनै बेयाव बाहागो लाफैनाय नुदों दा गथिखे आं बयखौबो जायफ्रा बाहागो लाफैबाय दिनै आङो बयखौबो दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ धन्यबाद हरो बयखौबो आरो फैगौ समफ्राव जाहाथे बिथांमोना जोंजों बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।